दिनै आङो दख'ना कालेक्सन भिडिअ बानायनो नागिरदों ओमफ्राय आंनियाव जाखिनि दख'ना दङ आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बाराथ' एसे दख'ना गैया जि गांनैसो दं आं बेखौनो देखायनोसै बेखिनियानो जाहैबाय दख'नाया थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फार्स्टआवनो आङो नैबेखौ गानग्रोना देखायनोसै बेयो हाबानि दख'नामोन हाबायाव गाननायमोन ओमफ्राय आं बेखौनो दिन्थिनोसै दायो बेखिनिखौ आं गाननानै देखायलायला माने दिनै सानदे नालाय गिर्जायाव थांनांगौ टाइम जाबाय गानस्लाबनो हालायलायला बेनिखायनो आङो ओरैनो देखायना होनोसै बिदिनो बे गांसे रुलेसनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय